आफादनि बानजायनायाव जिथामथि रंजालि बैसागु फालिथाय बे हाबाफारिखौ उदालगुरि आफादनि आफादगिरि श्री पटेन्द्र बसुमतारी बिथां सासे गागि लिरगिरि साहित्यकारी बान्था मोनगिरि श्री नवीन मल्ल बर' सार मानिजाथाव समाज सिबियारि दालिम बायान बिथां जोंनि बिदा गेदेर मुस्रि प्रनेल दैमारि जोंनि समाज सिबियारि मानिजाथाव मुस्रि बिपिन चन्द्र ब्रह्म बिथां रुजुग्रा मोसाहारि आरो लोगोसे जोंनि बे हाबाफारियावनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एसे आगोलाव जोबोद ओंथि गोनां बिबुंथि लाखिलांनाय एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि श्री दिनेश ब्रह्म बिथां बिथांमोनाबो फालिदों आरो बेखौ लानानै जों बयबो गोग्गानो हायो मानोना दिनै जोंनि बे बैसागु फोरबो फालिनाय बेनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि सिनायथि जोंनि हारिनि हारिमुनि महर मुस्रि बियो रोखा रोखा बेरखाङो दिनै जों बयबो बुंनो हायो जे बे बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजों जोङो जोंनि हारिखौ इयुनाव जों माबोरैहाय लांगोन बेनि मोनसे हाबाफारि जों दिनै लानांगौ आरो लानांगोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि जि रंजानाय बाजानाय बे रंजानाय बाजानायजों लोगोसे जोंनि हारिखौ दानायनि बिथिङाव जोंहा मैखोम बयहाबो बिबान दं आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जे मोनसे समाव जोङो बैसागो होननानै बुङोबा बेखौ सानोमोन जे बेयो धोरोमजों लोब्बा दङ नाथाय जों दिनै मोनसे मोजां नेरसोन जों नुनो मोनदों जे बर'फोरनि गेजेराव दिनै रंजालि बैसागु होननानै बुङोब्ला धोरोमनि सिमा गैया गासैबो बर' फिसाफ्रानो बैसागुखौ रंजानो हायो आरो जों रंजादों आरो बेनि गेजेरजोंनो जों बेखायनो बुंदों जे बे बैसागुआ बर'फोरनि मोनसे माहारियारि फोरबो बेखौ लानानै जोङो गोग्गानो हायो बर' हारिया दिनै गोबां जौगाबाय आरो बे जौगानायजों लोगोसे जोंनि जि हारिमुनि समायना रमायना जोंनि गाननाय जोमनाय बेखौ लानानै जों दिनै बैसागुखौ फालियो रायजो राजा नोंथांमोना बयबो मिथिगौ दा दिनै आसामनि जि बिहु जों जायखौ बैसागु होननानै बुंदों बे बिहुखौ असमिया बिथांमोनहा जोबोद गोजौआव दैखांबाय बेनि गेजेराव मा दङ बिथांमोना गोब्राब नाजानाय गोब्राब मावसोमनाय बेखौ जों नुनो मोनदों दिनै बर'फोरनि गेजेराव जोङो बैसागु होननानै बुङोब्ला दासिमबो जोङो मोननैसो गोरोबलायै थासारिखौ नुयो दा बेनो जाहैबाय जोंनि रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि जि गोथार फिरफिला बियो मा जागोन दिनैसिमबो जोंहा थि जायाखै जोङो गामि गामि दिनै बर' गामि गामि खाम सिफुं सेरजा गंगोना जथा बेजों मोसादों नाथाय बेनि गेजेरावबो जों मालाबा समाव नुनो मोनो जे माखासे बिथिङाव गोरोबलायो बेखायनो आं खावलायगोन जिहेतु जोंनि बर' हारिया दिनै मोनसे आबुं हारि जानो थांगासिनो दङ बुहुमनि मोनसे दैदेननाय हारि जौगानाय हारि जानो थांगासिनो दङ बेखायनो जोंनि साननाय जोंनि मावनाय जोंनि खामानि गासैयावबो जोंनि जि मोनसे आब्रुथि बे आब्रुथिखौ जोङो दिन्थिनो हानांगोन जायनि थाखाय गुवाहाटीयाव फैनाय गुबुन गुबुन हादरनि दावबायारिफ्रा गुवाहाटीयावल' थायालासिनो बिथांमोना जाहाथे बर'फोरनि बैसागु मोसानायखौ नायनो लुबैयो जों बेबायदि माखासे समायना रमायना बिदिन्थि जोङो दिन्थिनांगोन बारा बुंनो लुबैयाखै जोबथारनायाव नोंथांमोन बयनोबो जायफोर बैसोगोरा बिथांमोननो आंनि खुलुमनाय सिबिनाय मान होनाय बेखौ बावहरबाय
आरो जायफोर उन्दै बिथांमोननो आंनि अननाय आरो बोर सारस्रिनायखौ जासिहरनानै जोंनि बे फैबाय थानाय जिनाखि बोसोरसे सम बे गोदान बोसोर रंजालि बैसागु फैबाय थानाय गोदान बोसोर बैसागुसिम मोजाङै जोङो थांना थानो हायो, जोंनि देहाया मोजां जायो, जोंनि फरायसा, जोंनि फालांगियारि, जोंनि फोरोंगिरि, जोंनि राजखान्थिगिरि गासैबो जाहाथे हारिनि थाखाय खामानि मावनो हायो, न'खरनि थाखाय मोजां खामानि मावनो हायो, बिनि थाखाय इसोरनाव आर'ज बिनानै आर'ज गाबनानै आंनि जि गुसुं मेसेज बे मेसेजखौ बेयावनो फोजोबबाय। खुलुमबाय, गोजोन्थों।